2020 मायथाइनि 24 जानुवारियावनो बिटिआर गोरोबथाखौ खालामदोंमोन। दिनै 2025 मायथाइनि जानुवारि दाननि 27 जानुवारि। दा ओंखायनो बियो 5 बोसोर आबुं जाबाय। बा 5 बोसोर आबुं जानायावबो माखासे दफा थाबावनाया जोंखौ सानहोदों बा जों लुबैनाय बायदि गोरोबथानि जि दफाफोर बे मावफुंजाजोबाखै। बावहाय जों साननो गोनां, मानोना बिटिआरनि बाहेरायाव बर'फोरनि गोबां जेंना बुंनो थाङोबा दिनै बर' कसारि ओनसोल गावहाय खुंथायनि गामि फोसावनायावबो जायाखै। बेजों लोगोसे जोंनि बियाब दानो जों ओंखायनो हायाखै आरो जायनि जाहोनाव जोङो बिसायख'थिसिम थांबो हायाखै। बिटिआर गोरोबथा बियो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायनि गेजेरजों एनडिपिनि मोनब्रै हान्जा आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै खालामनाय जादोंमोन। आरो बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दिनैनि बर' कसारि अट'नमास काउन्सिला दाफुंफैजादों। दा बे जारिमिनारि सानखौहाय गोरोबथानि जारिमिनारि सान बेखौ फालिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, एनडिपिनि मोनब्रै हान्जा बयबो लोगो लानानै खामानिखौ बा दिनैनि जे हाबाफारि बेखौ खुंदों। गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै खासिक'त्रानि हायार सेकेन्डारि खासिक'त्रा जि गेवलां फोथार दं, बेवहाय बिथांमोना बानजायनानै खुंदों। बावहाय बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो थागोन, डेपुटि चिफ गबिन्द बर' बिथां थागोन आरो जोंनि आसामनि मन्त्रि बिजय ब्रह्म बिथाङाबो थागोन। लोगोसे रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि बिथां थागोन, लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथांमोनहा बेवहाय बाहागो लागोन। दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्रायबो मिरु आफादनिफ्राय लेङाइ आफादगिरि बादल मुसाहारि आरो सासे सेक्रेटारि प्रबिन ब्रह्म बिथांमोनहा बेवहाय बाहागो लाहैदों। बे रादाबा जोंहा रोखा दं। दा जोंबो जोंनि बर' कसारि ओनसोल गावहाय खुंथायनि बे मावखुलियावनो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे आरो बर' कसारि ओनसोल गावहाय खुंथाय जुथायै जोंबो बाथि जि जोंनि गोरोबथानि खुंथाय बेखौ जोंबो बाहाय बानजायनानै खुंदों। रायजो राजाखौ हांख्रायनाय जादों, गोबां बर'नि माहारि गौथुमफोरखौ हांख्रायनाय जादों, बाहागो लाफैदों। दा आरो दान्दिसे उनाव जोंनावबो बावहाय जोंनि गोरोबथानि सान फालिनायाव आसामनि ट्राइबेल एफेयार्सनि मन्थ्रि, सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि मानगोनां बिथां डक्टर अनिस पेगुआ सौफैनायनि बाथ्रा बिथाङा रादाब हरदों। आरो बेजों लोगोसे जोंनि लक सभानि एमपि बिथां प्रधान बरा आरो एमएलए जोंनि जुनाइनिनो बिथां भुबन पेगुमोनहाबो बाहागो लानाय बाथ्रा दङ। जोङो नेनानै दङ। दा आं नैबेखौ बुंनो लुबैदों, बेयो बर' हारिनि थाखाय मोनसे जोङो आगानसे आगानै दावगाबोनायनिनो बिटिआर गोरोबथायाबो मोनसे बिनि बाहागो। आरो बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर'फ्रा माखासे जि दफाफोर बेखौ जों लुबैनाय बायदि जाजोबाखै, नाथाय माखासे दफा मावफुंजाबाय, माखासे दफा दाबो आद्रा दङ। जोंहा मिजिं दङ भारतनि गाहाय मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदि आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि जि भारत हादर आरो आसाम रायजो सामलायनायनि गेजेरजों जों मिजिं थिदों। जोङो बेखौनो बयनोबो रादाबफोरखौ बुंबाय थादों जे दिनै नङा गाबोन सानसे मालाबा जोंनि जेंनाफ्रा सुस्रांजागोन। आरो बे मिजिंजों जोंबो खामानि मावगासिनो दङ। नाथाय जों दुखुजों सावरायबाय थाबोदों, मानोना 5 बोसोर जानोसै जाबाय, दिनै आबुं जाबाय, 5 बोसोर जाबाय। 2020 मायथाइनि 27 जानुवारियावनो बिटिआर गोरोबथाखौ खालामदोंमोन। दिनै 2025 मायथाइनि जानुवारि दाननि 27 जानुवारि। दा ओंखायनो बियो 5 बोसोर आबुं जाबाय। बा 5 बोसोर आबुं जानायावबो माखासे दफा थाबावनाया जोंखौ सानहोदों बा जों लुबैनाय बायदि गोरोबथानि जि दफाफोर बे मावफुंजाजोबाखै। बावहाय जों साननो गोनां, मानोना बिटिआरनि बाहेरायाव बर'फोरनि गोबां जेंना बुंनो थाङोबा दिनै बर' कसारि ओनसोल गावहाय खुंथायनि गामि फोसावनायावबो जायाखै। बेजों लोगोसे जोंनि बियाब दानो जों ओंखायनो हायाखै आरो जायनि जाहोनाव जोङो बिसायख'थिसिम थांबो हायाखै। दा जेब्लासिम बर' कसारि ओनसोल गावहाय खुंथायखौ मोनदोंब्लाबो जोंहाथ' इन्टारिम काउन्सिल बेखौ आबुं महर होनो थाखाय जोङो गामिया फोसावग्रोथारनांगोन, बेनि उनाव बियाब दानांगोन आरो बिसायख'थि गेलेहैथारनांगोन। बिसायख'थिनि गेजेरजों जोंनि थान्दैफोरखौ सायख'नानै जेब्लासिम जोङो खुंथायखौ जोङो दानो हानाय नङा, अब्लासिम आबुं जोङो जोंनि बर' कसारि ओनसोल गावहाय खुंथायखौ दाफुंना लानो हाबाय बेखौ मालाबा बुंनोबो हाया। ओंखायनो नाजालायनाया दङ। खौसेथि बर' सुबुं आफादाबो गावसिनि जथुम्मानि गेजेरजों बे बाथ्राफोरखौ सावरायदों।